Happy Diwali लोगोफोर आंनि बे फिसा YouTube चेनेल Bodokalyanmix YouTube चेनेल नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै जोंहा बै दिवालीनि दिनाव फिसा मोनसे दिवालीनि सेलेब्रेट खालामनो ओंखारदों। गासिबो हिन्दु माहारिफोरानो बेखौ फालियो नालाय जोंनि फेस्टिभेल नङा बियो बर'फोरनि थेवबो फालियो नालाय जोंहाबो बेखौ फिसा मोनसे एन्जय खालामनो थाखाय सेलेब्रेट खालामनो ओंखारदों। फै दानिया दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंजों जुदि बरिं नङाब्ला दिनैनि भिडिअखौ आंजों एन्जय खालामफादो। फै दानिया बे फास्रा बिफांखौ फबनो थाखाय आंनाव फार्स्टआवनो नांगोन नै जिनिसखौ बिखौ आं बेजों फबनो थाखाय फास्रा बिफांखौ बेजों टेव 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 खालामनांगोन। टेव टेव फै दानिया आंजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एन्जय खालामनो टेव टेव खालामनो फै। माराम गाबेनो खन्थाखौनो दानानै ओ लाजिगौमोनलै आंहा हिखौनो बुवाखौनो बेवहाय थाव बेजों आंहा दानिया गारां खोरनो थाखाय टेव टेव पेव पेव खालामनांसिगोन। दानिया खोरनोसै आङो लगाव उफ जोर लगा के लगाव माबार खोरदो साना हाबनोसैलाय गोख्रैनो सोरबा सोरबा फांनै लागाय थालिर बिफांखौ ओमफ्राय जोंहाना फांसेल' लागायगोन। लगाओ फाइल लगाओ जोर लगा के जल्दी करो। उफ फाइनाली जामारबाय खोरनाया। उफ फाइनाली जाबाय। आंना खुलथुं खालटां खालामनाया जाबाय बिबसनि बादि खुलथुं खालटां खालामनाया जाबाय बेजों। ओमफ्राय दाना दंबावो बेखौ लांनो दं बेखौ जों बे गरङाव लागायनो फैदो दानिया। क्वालिटिया बारा मोजां नङा दै दस्रा मबाइल थेवबो नायसाबदो मुनाबायबो। दाना आं थालिर बिफांखौ लाना फैनोसै हायना हाया जे दैखांनो नायनोसै। ओ बलदे फाय लिंलाफाय ओ बलदे उफ हामारदोंथ' लिंलाफाय औ ब्लागा हामारदों लिंलाफाय। फाइनाली जामारबाय जोंना नै फाइनाली जाबाय। माखासेखौ दिन्थिनो हायासै सान हाबबायमोन ओंखायनो माखासेखौ दिन्थिनो हायासै बेखौ थागथियारि खालामनायखौ केमेरा क्वालिटि मोजां नङा ओंखायनो थेवबो नायसाबदो जाबाय जोंना नै रेडि जाखाबाय दानासिं पेव पेव नमो नै जोंहा दाना रेडि जाखाबाय। आलारि बाथिखौबो नै जोङो रेडि खालायखाबाय ओमफ्राय जों बेखौ लागायनो लांनोसै। ओमफ्राय बेखौ आं दैखांनानै लांनोसै आरो थोदो गोख्रै जोंहा आर'ज गाबफैनोसै आलारि बाथिखौ गोजोङैनो सावनोसै जोंहा गसाइनि सेराव आर'ज गाबनोसै गोजों जेन बयनिबो जिउआ बेबायदिनो आलारि बाथि बायदि सोरांनो जानानै थायो। बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनिसिम आर'ज। दाना आंनो नै गसाइखौ एसे फुजिनोसै नम' प्रनाम खालामनोसै आंबो एसे गसाइनि सेराव धुप धुना सावनानै गोसो गोथार लानानै एसे इसोरखौ फुजिनोसै आंबो। गसाइ जोंखौ नायहर बेबायदिनो आलारि बाथि बायदि सोरांनो जाहोनानै दोनो जेन जोंनि जिउखौबो बे बुहुमनि गासैबो सुबुं माहारिखौनो जेन गोजोनै लाखियो।
खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जेन नोंथांमोननि फेमिलि आरो जिउआ जेन मोजाङै मोजां थायो आरो गोग्गो देहा लानानै मोजाङै मोजां दिन जिउ खुंलांनो हायो बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनि सायाव आरज गाबनाय जासिहरबाय आरो नोंथांमोननि फेमिलिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर हेपि दिवाली गाहाम हामलायनाय जासिहरबाय जेन नोंथांमोननि जिउआव जेन खैफोद आफोद फैया बेबायदिनो जेन आलारि बाथिया जेबायदिनो सोरां जोंनानै दं बेबायदिनो सोराङैनो थाबाय थायो बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम जोबोर जोबोर गसाइनिसिम आरज गाबनाय जासिहरबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला जों साबस्क्राइब खालामो जुदि मोजां मोना साबस्क्राइब आनसाबस्क्राइब खालाम डिसलाइक जेबो नङा दिनैनि भिडिअ बेखिनिसै बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय